CM-AAA नि वेबसाइटआ मा जाखो लोगोफोर? नोंथांमोनाहाय सोरबाफोर गोदानै रेजिस्टार खालामफिनदोंमोनब्ला अनलाइन खालामनो हादों नामा? आरो PM किसान बे मोननै वेबसाइटआ एसे बिजि जानानै थानाय नुनो मोनदों। जेरावनाखि जोङो सार्च खालामोब्लाबो माने बियो गेवाना पुरा सार्भार डाउन जानानै दङ। www.assam.gov.in CM-AAA आव थांबाय CM-AAA आव फैनानै जोङो वेबसाइटआव हाबोब्लानो बेवहाय नै बेबायदि माने बिजि देखायोना खालि जोङो बेखौ बेबायदि नुनो मोनो बेवहाय दिस साइट केन नट बि रिच। नाथाय बेवहाय मामाया फोसावनानै होलांनाय बायदिब्ला 1 जानुवारिनिफ्राय जोंहा बेबायदिनो स्टार्ट जानो गोनांमोन। नाथाय दिनैसिमबो सार्भारा बेवहाय बिजि जानानै दङ ना। आरो बेजों लोगोसे जोंहा PM किसान थांदो PM किसानावबो जोंहा नै वेबसाइटआनो गेवा बेवहाय बेबायदि समस्या जानानै दङ। गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा डाइरेक्टलि स्किप खालामनानै ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट्सखौहाय जागायलांदिनि। मोजां आपडेट्स ओंखारबोगासिनो आरो इलेक्सनफोराबो एसे खाथि सफैगासिनो ना। जियानो हक नैबे समावहाय मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय चेनेलावहाय। जायफोरा इन्टारेस्ट गोसो थानाय नायनो हागोन आरोना आपडेट्सखौहाय। बिदिब्ला जागायलांदिनि। जोंहा बेबायदिनो सोरखारि न' ना एबारावहाय गोबांफ्रा मोननो हानायनि चान्स दङ। जेरावनाखि एबाराव माने बेबायदि 2 व्हिलार्स आरो जायफोरहा बेबायदिनो हा हु ना बेबायदि थानायफ्राबो एबारावहाय माने मोनगोन जाहैदों आरो। जोबोद मोजां आपडेट्स ओंखारबोदों। बे चान्सआवनो जोङो एप्लाइ खालामनानै लानो हायो आरोना गोसो थानायफोराहाय। बिदिब्ला लोगोफोर वेबसाइटआव थांदो आरो जायफोरनो नांगौ एप्लाइ खालामदो आरो लादो आरोना। जोबोद चान्स जायफोरा 15,000 सिम मान्थलि खामायनो हानाय बिसोरबो माने मोनगोन आरो बेजों लोगोसे बेबायदिनो हा हु आरो बाइक 2 व्हिलार्स जायखिजाया थायोब्लाबो माने एबारावहाय मोनगोन जाहैदों आरोना। फोसावनानै होखाबाय आरो थाबैनो वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन आरोना। आरो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांबावदिनि। जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ बेनो दुखुनांथाव मामायाहाय जिथुनाखि फोसावनानै होलांखानाय CM-AAA नि सायाव जागोन। जोंहा 1 जानुवारिनिफ्राय बेबायदि वेबसाइटआ गेवनो गोनांमोन। नाथाय दिनैसिमबो वेबसाइटआ बेबायदि बिजि आरो सार्भार डाउन ना। खामानि होआ वेबसाइटआहाय दिनैसिमबो माने स्टार्ट जायाखै आरोना। एप्लाइ खालामनो हायाखै जानांगौ। गोबांफ्रानो ट्राइ खालामदोंना नाथाय जायाखै। आरो बेबायदिनो जोंहा गुबुन मोनसे आपडेट्स दंबावो बेबो PM किसान। PM किसानाबो बेबायदिनो वेबसाइटआनो माने सार्भारा बिजि जानानै दङ ना। बेबायदि समस्या बा प्रब्लेम जानानै दङ। गोबांफ्रा निस्सय ट्राइ खालामदों जानांगौ CM-AAA खौबो। नाथाय 2.0 दासिमबो बेबायदि जोङो जायफोरा रेजिस्टार खालामनायफ्राबो माने एप्लाइ खालामफिननो हायाखै आरोना। प्रब्लेमा बेसो। नाथाय मामाया जेरैबायदि फोसावनानै होलांदोंमोन एसे फेलर जानायखौ नुनो मोनगासिनो। जोङो दा बेबायदिनो सार्भारफोरा मानो थाखाय बेबायदि बिजि जाखो ना। निस्सय जानांगौ गोबांफ्रा बेबायदिनो एप्लाइ खालामदों। बेनि थाखायनो थाबैनो सार्भारा बेबायदि डाउन जाबाय जानांगौ। नाथाय दिनैसिमबो सार्भारा बेबायदि डाउन जानानै गेवाखै आरो दासिमबो एप्लाइ खालामनो हायाखै आरोना। मामाया जेरैबायदि बुंलांदोंमोन बेबायदि जायाखै। जोङो 1 तारिखनिफ्रायनो ट्राइ खालामगासिनो दिनैसिमबो हायाखै आरोना। मा बुंबावनो लोगोफोर आपडेट्सआ बेखिनियानोमोन। PM किसानाबो एसे प्रब्लेम जानानै दङ। बेबायदि माने जोङो सार्च खालामनानै नागिरोब्लाबो माने जेबोआनो मोननो हाया माने वेबसाइटआनो गेवखायाना। बेबायदि अबस्था जानानै दङ। दा मा बुंबावनो आरो माब्ला गेवगोन वेबसाइटआ आरो जोङो माब्ला बेबायदि एप्लाइ खालामफिननो हागोन बा PM किसानावहाय जोङो नाम दङना गैया बेखौहाय जोङो माब्ला चेक खालामनो हागोन ना। एसे प्रब्लेम जानानै दङ आरो। लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। जोङो न'खौबो एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन। मोजां आपडेट्स ओंखारबोगासिनो ना। नाथाय जोंहा
दा नेनांसिगोन साननैसो CM ट्रिपल ए आरो नैबे PM किसाननि राङाबो हाबासै थ' मा जाखो ना थ' जोङो साननैसो वेट खालामबावनोसै लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै एसे आङो क्लिप्सखौ होनानै होलांनि जिथुनाखि जोंहा दिनै न'नि गोबांथार सरकारि न' बेबायदि फोसावनानै होदोंना एसे क्लिप्सखौ होनानै होलांनि ৰাজ্যবাসীৰ বাবে এটা ডাঙৰ খবৰ আপোনাক যদি বিনামূলীয়া ঘৰ লাগে এই খবৰ আপোনাৰ বাবে কিয়নো এই মুহূৰ্তত কেন্দ্ৰ চৰকাৰৰ তৰফৰ পৰা বৃহৎ ঘোষণা কৰা হৈছে আজি 50,000 ঘৰ পাইছে কিন্তু তাতোতকৈ ডাঙৰ কথা হ'ল একেবাৰে সহজ হৈ গ'ল আপুনি নিজৰ মাত্ৰ এখন ফটো তুলিব লাগিব আপোনাৰ যি আধাৰ কাৰ্ডৰ নাম্বাৰ আছে সেয়া দিব লাগিব আৰু তাৰ পাছতে বিনামূলীয়া ঘৰ আপুনি লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ব आपके पास मोबाइल होना चाहिए आधार नंबर होना चाहिए उस आधार नंबर को लॉगिन कीजिए और अपना फोटो खींच लीजिए अपडेट कर दीजिए वो पूरा का पूरा जो ऐप है उसमें जानकारी का जो कॉलम है वो खुल जाएगा और उसको आप भर दीजिए 15,000 रुपए तक भी हर महीना कमाए तो भी मकान उनको दिए जाएंगे सर्वे में उनका नाम जोड़ा जाएगा एक बात और थी पुराने सर्वे में कि अगर किसी के पास मोटरसाइकिल 2 व्हीलर अगर है तो उसको मकान नहीं दिया जाएगा अब 2 व्हीलर तो हर एक के पास है गरीब भी मजदूरी करने जाता है तो आजकल तो मोटरसाइकिल पे बैठ के ही जाता है तो 2 व्हीलर में तो कई बाहर हो जाएंगे इसलिए हमने फैसला किया है कि 2 व्हीलर जिसके पास होंगे उसको भी मकान दिया जाएगा